हादोरसायाव रायजो सभानि बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि खोलोबाव दुंहाव बार। रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय BJPआ बिजाथिलाइ बुथुमबाय। BJPनि साद' दैदेनगिरिनि नमिनेशन बिलाइ बुथुमदों। रामेश्वर तेली, जगेन महननि मुङाव बिजाथिलाइ लाबाय। पुलक गहाय, दिप्लु रन्जन शर्मा, तेरस गवाला, तपन गगैनि मुङावबो बिजाथिलाइ बुथुमदों। BJPनि गाहाय प्रमद बर'नि मुङावबो बिजाथिलाइ बुथुमबाय। बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सान 5 मार्च। 13 मार्चआव आसामनि मोनथाम मासिनि थाखाय खुंफुंजागोन रायजो सभानि बिसायख'थि। मख'जाथावना दि रायजो सभानि बिसायख'थिखौ लानानै दिनै BJPनि गोनांथार जथुम। रायजो सभानि बिजाथि जानाया रोखा जाबाय प्रमद बर'नि। क'क्राझार लकसभानि MP रोनगोरा नार्जारी बिथाङा लाबाय रायजो सभानि बिजाथिलाइ। बे बाथ्राखौबो रोखा खालामना होबाय प्रमद बर'आ। আমাৰ লোকসভাৰ সাংসদ গৈছিলে তো লোকসভাৰ সাংসদে আনিছে। নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট অসম লাইভ 24।